नों बेयाव जेरै मावजि गोसोमा लामा बारस'ना होयो बबावबा थांनो नागिरबा माब्लाबा बेबायदिनो नों दिनै आंनि लामाखौ बारस'ना होबाय ना नों माबायदि सानो जेरैबायदि सानो सानबानो जाबायदि थुनथुलि आरे बा लक्ष्मण नोङो बेहाय सना मेडाम सरिलै थांथारनाय जायाखै नोंसिनिथिं आरो बेरायनो फैदोंलां बिथिं दसे बिदिबा बिसोर सिनायलायखायोमोन लक्ष्मणाबो लाखोमादों आंखौ सिगाङाव मानो फैनो मोनामोन नामा बेहाय हा नोंहालाय मानो सफैखो जोंनियाव बेवहाय थुनथुलिलै आं डाइरेक्टखौनो बुंनोसै माथो बेले बेजे खालामबावनो आङो दिनै माने नोंनाव आं सरिसो बिनो फैदों निमाहा बिनो फैदों आङो सरि आरो बेबो सना मेडामा सरि आरो बेबो नों सना औ थुनथुलि आं नोंखौ सरि बुंनो होननानैसो फैदों गिबियावनोथ' फार्स्टआवथ' बुंनो सानदों आङो नोंनि प्लेन नोंनि दिमाग बेफोरखौ मानिनांगोन दै सना थाङै थुङै गिदिं गिदानो नोंनि साननायफोरा साक्सेस जाबाय जे फार्स्टआवनो कंग्रेचुलेशन्स ना दायो सानखौ नों लानोबा लानो हासिगोन नङा होमबा मानो होनबा नोंनि साननायफोराथ' मिलायजोब्बाय ना दा आंखौ साननिफ्राय गोजान खालामनो हाबाय माने जोंनियाव किस्मतआवनो गैखायामोन दां बेखायनो सानजों आलादा आलादा जालायबाय दा नोंनि लामायाबो क्लियार जाबायलै सना मिथिगौ बेखायनो सानखौ लानानै आंखौ माने आंजों जेबो दानांलायसै नोङो आरे नङा थुनथुलि नोंखौ आं बिब्दि सानाखैबा आरो आं जेबो खुसि गैया नोंसोरनि बिब्दि जानायाव आरे चल जुथि आरो बेयाव नोङो आंखौ एकदम नोंनि गोदै रावाव गोजावहोनो दा सानदै ओंखारलांनिफ्राय नायनो हाया आं नोंखौ जेबो खोनासङा आं नोंनि खोथाखौ जेरैबायदि फैदोंना बेबायदिनो थांफिनदो बाखि नोंसा सानैजों लालायो ना नोंसा सानैजों मा खोथा सावरायलायो ना मा खालामहैदो थां नोंनि हौवाजों नोंनि फिसालाजों मोजां संसार जायो ना मायो जाहैदो थां आंखौ हले गिसिराव दालाबोसै नोंसोरो नों जोबोद दुखु मोनबाय मिथिगौ आं थुनथुलि नाथाय आंनि फिसालानि थाखायनो बेफोरबायदि जानांगौ जाबायना नोंसोरो जुदानो बेनि थाखाय आं गासैनिबो थाखाय नोंनाव निमाहा बियो थुनथुलि नोंसोर मिलायलायफिनदो आं आंनि फिसालाखौ लानानै ओरैबाबो थांखाबाय न'आव मिलायलायफिननो जाम्बि जादोंना फाग्लि जादों जोंहा गोजान जालायखाबाय आरो नों मिलायलायफिननायनि खोथा बुंदों मिलायनो होनबा मिलायनो हायालै बबेबा खोथाया मालायनि पार्सनेल खोथाखौलाय नों मा बुजि मोननोलै नोंसोरबो मालाय गोरोबनो होनबानो गोरोबफिननो हागोन होनबा हो गोदो माने नोंसोरा ब्रेकआप जालायलायनाया नङा मिलायनोलाय बिदि होनबानो हाया थेवबो माने प्रब्लेमानो जोंनि थाखाय आंनि फिसालानि थाखायसो बेफोरबायदि जानांबायबा आरो सोङाखै मानो बे सानाव आरे आङो मिलायनो होननानै सिगां खथ' बेखौ रिक्वेस्ट खालामदों बेसेबां आं बेखौ बुंबाय थादोंमोन नाथाय गैया बे आंखौ बा एसेबां लेभेल दिन्थिनानै बियो आंखौ एकदम इगनर मारिबाय थादों मिथिगौ नोङो मा साना बिब्दि खालामथारदों होनबा मा बिब्दि खालामनोल' खथ'बा लाजि फोनांदों बियो आरो बेबायदि मानसिखौ नाङालै आंनो नांखाला होननानैनो जोङो गैखाला आरो मा गोरोबनायनि खोथा लाना फैदो नोंलाय नों गावनो ओंखारलांफिन नांगौबा नोंहानो गोरोबहै फालथु फिसाला बेयाव हिनजाव फैलाय हौवा फैलाय माबा माबि खोथा लानानै फैलाय थांखानाय बाथ्राखौ बुरखांफैबाय थायो बिसोरो दा मालाया सिरि थाबाय नालाय गावस्रा एरखांफैनानै एकदम दावराव खालामनो नाजाबाय थायो आरो दे थुनथुलि बे अब्ला नोंनि गोसोसै नोंसिनि रिलेसनखौबो आं जेबो बुंनो थांला जायखिया आं नोंनाव निमाहा बिफैबाय नोङो बिब्दिनो सानोबालाय साननोसै आरो आंबो रोखायै बुंखानाय आंबो सानजों गैखाया माने सानजों नों बिदि दासान आंखौ सन्देह होनो आरे थां नों सन्देह नोंखौलाय मा खालामनो नोंनालाय बेनो मोजां बेनो गाज्रि ना आरो दं गैया आंहा मा नांजाबावनो दालाय बे मालाय मानसिजों साना मालाय मानसि जाबाय थायो आंनि थाखाय मालाय मानसिखौ लानानै आंनि लाइफआव नोङो बिदि एरखांफैबाय थानाङा थांखांनाय बाथ्राखौ लानानै गावबागाव खुसि थाहै नङाबा नै सौखि हरजागोन डिस्टार्ब गैयिनि डिस्टार्ब ओंखारलां जेबो रायलायनो मुड खाराब खालामनो गोसो गैया आङो जागोन दे थुनथुलि बुरियालाय मस्त जायो एसेबां गिलिद आरो बियो आंनि खोथाखौ नों मोजां लायोमोनबा बिब्दि जानांनाय नङामोन बुरिया एसेबां गिलिद बुरिनि मामलाया थोजोब्बाय र' दाना बे बुरिखौ मा खालामबावनो आंनि आखाइजों बे बुरिया दिनै गोजौआव थांबाय नाथायथ' आं बिनि डेड बडिखौ बेफोरबायदि बेथ' बुरिया थैखाबाय हांआनो गैखाला अब्लाबो आं बे बुरिखौ बेहायनो फबनानै दोननोसै न'नि उसुङावनो आरो सोर मिथिनो बुरिया मा जाखो दानिया जेखौ खालामनोबाथाय खालामनो रावनिबो खोनासङा आरो रावनिबो खोथा लाया आं खालि आंनि गोसो बायदिसो सोलियो
मा जागौमोन नोंहा आंनि खोथा लाबा हा नोंहा फिसौजोनि थाखाय बारल'बाय थायो गुस्सा नोंना गुलिबाय थायो नोङो बिब्दि थुइनांनाय नङामोन जुदि नोङो फिसौजोनि थाखाय आंजों एसेबां बिब्दि नांलायामोनबा मोनथिबाय दिनै न'आव मिलिसायाबो गैथ'खाया बाबु नानि मोनाबो गैखाया मोजां सान्स जाबाय बे बुरिखौ बहा थांखो आरो सोर मिथिनो बेहायनो जल्दि जेरावबो फैथ'यैयावनो दिनै मानसिफोराबो बारा फैखानाय नङा जोंनियाव बेहायनो आङो बे बुरिखौ फबनानै दोनगोन आरो नांगौ जायोबा माब्लाबा बे बुरिखौ ठिकाना लागायफिनगोन रायलायबाय थानानै जाला गोख्रैनो रानि नोङो नोंनि बेफोर खामानिखौ एकदम निपटायखादो गावनि जिउखौ खोमानांबाय बुरिया आंजों नांग्रामोन बियो आंजों नांग्रा साले बुरि थै नोङो दाना सोरबा आंखौ सन्देह खालामबा मा जागोन बेहाय गोदान हाखर खुरनाय नुबाथ' बिसोर आंखौ सन्देह खालामगोन बेहाय आङो माबा मोनसे फबना दोनथ'नांगोन र' जानो हागौ मालाय सानलायनानै बेफोरबायदि गोजान जाखाबाय खोमा आरोलाय आंबो मालायनि जिउआवलाय मा बुंबाय थानो थांसै आं आरो मोखां दादिखाय फैखा नङाबा बा थुन्दुलि साननि साइड जानानैसो फैबावलायदों माथो आसोला बिसोरना बिदिनोसै मिथिगौना लक्ष्मण ओरैबा ओरै हिनजाव सोलायलाय हौवा सोलायलाय माने बिसोरो हौवा हिनजाव सानैजों लोगो नांनानै मोजां जाफ्लानायनि एक्टिं खालामनानै उनाव बिदिनो माबा जाफिनो आरो फनाबो दासो फैनांगौलै औलै थुन्दुलि माथो बुंबावनो आरो अब्लाबो बिसोरो आंखौ गावसिनि गोदै रावाव गोजावहोनो हालाथ' थेवबो बुजिनांगौ जि बुजिनांगौ बुजिखाबायब्रा आङो नै बे माथायाव हाबना थाजोबखाबाय आंनि जेनेबा बिसोर आंखौ मा सानखो दे बे सान गैयाबा आंनि लाइफआ मा आंनि लाइफआ सोलिनाय नङा नामा हो आंनि लाइफआ मोजां जानाय नङा आं मोजां खालामनानै देखायगोन ना सान गैयाबाबो आंनि लाइफखौ आं साबसिननिफ्राय हामसिन खालामनानै देखायगोन नंगौथ' र' बेजों थाबा प्रब्लेमानो जोबदेराबा सानजों थाबा जेन'बा नुनायखायसो बुंबाय आंबो सना फैलाय बेना फिसाला डिस्टार्ब खालामलाय बिराद माने लानजायानो बेना गारनो नागिराना दे अब्लाबो नोंहा बारा टेनसन मारिबाय थानो दरखार गैयाना ओरैनोबाबो नोंसोरो गैखालाबा गासिबो जोबनानै थांखाजोब्बायबा थुन्दुलि माथो टेनसन मारिबाय थानोना बे सना फैनानै बेरायनो थांनो लागियासो थिग जायासैलै ने औलै लक्ष्मण ना एसे मोजां देलायखाबायमोन आं गैया थांनो गोसो जालियासै आङो ओमफ्राय नोङो जेरावबो बेरायनो थाङाबालाय थुदो कफि लोंनानै फैनोसै ना माथो कफिखौलाय आं न'आवबो बानायनो हायोना बाराबा न'आवनो बानायनानै सानजों कफि लोंसै आरो माथो ना बाहेरायाव थांबा 100-200नि माबा जाखाया बेफोरखौ होआबा फैसायानो जि बाराना दामा कफि कापसेयावनो रेस्टुरेन्टाव थांबा बिराद दाम नाङाहाय न'आवनो बानायनोसै ने ओमफ्राय नों कफि बानायनो रोंगौ होनदा नोंथ' सासो बानायो जाम्बालै नोङो कफिखौ बानायनो रोङा जायो जेनेबा जोंहा लोङा कफिखौ बांद्राय थेवबो आं रोंगौब्रा बानायनो नायबाय था नों गोथाव जाबावगोनसो बेबो आं बे सनानि थाखाय थांनायनि प्लेनिंआथ' केन्सेल जाखाबाय बेरायनो गोसोआबो जाखाला बेखायनो न'आवनो कफिखौ स्राय बानायना लोंसै सानजों र' बानायहैनि आङो दखानाव लायग्रोनांगोन नों दसे जिराय दै आंखौ हाजार आथिं खुलुबथाब हाजार आंखौ गाब थेवबो आंबो साननि थाखाय गाबनायाव गैलालै मोदैया रानलांजोब्बाय गोदोनो जेला साना गावनि आसलि माबाखौ मोखांखौ देखायदोंना अब्लानिफ्रायनो आंनि गोसोआबो साननि थाखाय जेबो गैला जाबायलै दे थुन्दुलि जाबायसै बाद होदो कफि लायनो नों जिरायथ' दे थेख्लियाबो फैयासै माथो दाबो अके दे होद मालाय बेरायहैनायालाय माथो दानो फैनो दायोसो फैगोन बियो आसोला नोंनि थावि कफिखौ लोंलांसै एसे हा आंनि कफिखौ नों थावा बोरै होननो हाखो दे आंनि कफिया सबसे बेस्ट जागोन मिथिगौ नोङो लोंबा लोंबावगौ मोनलायनायनो थावालै थुन्दुलि नों बिदि बानायनो हागोनखौ आं आसा गैया ओइ मिस्टार नायबाय था नोङो गोथाव नंगौना नङा थाथ' आया र' थुन्दुलि मेथाइ जानो होद आंखौबो लांफादोरा नाङा नों जिरायथ' दसे दानो फैगोन आङो लाबोफागोन मेथाइ दे अब्लालाय बा गावखौ माखौबा रोङा होनबाथाय जालायथारखायो थोद साला ओमफ्राय बे साननि एक्सआ एकदमबारे थुनथुलिखौसो साननि अफार लानानै फैबावो नामा गाजालि बिसोरो गावस्रानो दावराव जालाबाय थायो बिनिफ्राय आरो थुनथुलिखौ नायलाय गावसिनि गेजेराव लाबोदेरबाय थानो नागिरो मालाय सिरि थाखानायखौलाय आरो मानोलाय गेजेराव लिंथिंबाय थाखोलाय दा लाब गैयालै बिसोरनि खोथाखौ लानानै उनावबो आरो दावराव खालामफिनगोन ना बेखायनो सिरि थुनथुलिया बिदि थानायानो मोजां जाबाय दे इसोरा खालामोबा सानसे थुनथुलिनि लाइफआव मोजां समबो लाबोगोन
आंहा फोथायनाय दंखायोलै। आरे सान लोगो नोंलाय बेहाय बोरै? अलंबारा दिनै बोरमा बेदर जाथारोनो मटन ओंख्रि जानो लुगैदों बेखायनो लांनो फैदोंमोन आङो। गोथाव मोनथारदोंनो दाख्लैहाय जोंनाव जानायखौबो बेखायनो जानो लुगैबावदों बियो। गोथाव संना होबानो जाबाय दे। नंगौ। औ ओमफ्राय लाखांबाय? औ लाबायमोन एसे। औ हेलौ। नोंनि हेलौखौ दोनथ'लै ओमफ्राय मानो थिनहरा नोंलाय नोंनि हिन्जावखौ? सोर? नोंनि नोम्बै नोंनि हिन्जावखौ मानो जोंनाव थिनहरा होनदों आङो। माला थिनहरा आंलाय जानला मानला गोदाव सोराव। आयौ थुनथुलिखौ हराखै। आरो एबारनिफ्राय उल्थां फाल्थां खोथा बुंनो थाखाय फन दाहर बिदि। आयौ उल्थां फाल्थां खामानिखौ नों मावो आरो उल्थां फाल्थाङा नों आंखौसो बुंनो फैदों। खबरदार नेक्स्ट टाइम आरो बेफोरबायदि माबा खालामनांगौबाना नोंखौ सिद्दा सफ्लेजोबगोन आं। आं बेबायदि जेबो खालामाखै आरो दोन। मा जाखो सान? मा जाखोआथ' मा जाखो ओमफ्राय नों थुनथुलि मोननाव थांदों नामालै? मानो सिरि नों थांदों नामा? औ सान थांदोंमोन आं सरि बुंनो थाखाय लोगोसे माखासे खोथा बुंबोदोंमोन आङो। मानो थांनाय? दायो बे आंखौसो उल्था माबा माबि बुंहरफिनबाय ना? मानो थांनाय नोंलाय? आरो बियो आंखौसो थोनहरदों नोंदों मिथिगौ आंखौसो थोनहरदों बुंगासिनो इयो। नङा सान आंथ' आंनि खुद मार्जियैसो थांदोंमोन। दा बियो बेबायदि सानदोंबा बिनि गोरोन्थिसै आरो। नेक्स्ट टाइम बेबायदि खामानि दामावलै बियो आंखौसो इल्जाम होबायना। I'm really sorry सान माबा मोनसे खालामनो थांबा माबा मोनसे जाना होयो। I'm really sorry। दे आं नेक्स्ट टाइमाव नोजोर होगोन आं बेफोरबायदि खालामला गोरोन्थि। जागोन दे थांनोसै आं बिदिबा थाथ'। माब्लाबा फै सान आबा अलंबारा नोंखौबो जोबोद रायखांबाय थायो। जागोन दे मालाबा अलंबारखौबो आलासि जानो लाबो। बे थांनानै बोरैबा सिरि मोनथारदोंलै आङो जा गोबावसै थाबायना बेखायनो खोमा। नंगौ। औ नङाबालाय माथो आरो। एखेबारे हाथायाव फैबाबो मा लागोन मा लायासो जाथारबायोहां। आयौ बेलाय माथो आंनि लोक्षि सारा जावैसोसोलाय। आंनि फिसाजोखौ दुखु होनानै दाना गावहा स्राय हनै माबायदि बेरायलायबावो हाथाय माबा माबि सानैजों समान स्रिं-स्रिंनो। माथो लोक्षि सारा जावैसोसोलाय। आयौ माथो हिन्जावाबो दङलाय हाथायाव बेरायलायदों नामा सानैजों? बोरो हिन्जाव गोदाना नोंना? मा बुंनाय जाखो बेलाय? बेखौ नांगौनि थाखायनोथ' नों बायदि होननानै जि घटना खालामलांबायहाय। दा सुवा लामानिफ्राय ओंखारनाय बायदि मोनलायथारदों नामा नोङो? बेखायनो सानैजों मोजाङै हाथाय जालायलायबाय दायो। आन्टी जोङो लोगो मोनदोंसो आरो आं हाथायाव आलदा फैदों साना आलदा फैदों। दोनहाय नोंसिनि खोथायालाय बिदिनोसै दानो नंगौ दानो नङा। आरोथ' खोनासं जुदि नोंनो बेजोंनो थानो नांगौमोनबा सिगाङावनो साननांगौमोन बेफोर खोथाखौ मानोलाय बेफोर द्रामाखौ खालामलायनांगौमोन दे। मानो सान फाल्थु सानैबो नोंबो। आं सिरि थादों माने बे नङा जे नों आंखौ जेखौ गोसो बेखौनो बुं। गावनि फिसाजोखौबो खोब मोजां सानो नामा नोंलाय? आंखौल' मोनसेनिफ्राय मोनसे दाय होबाय दं आरो हाथाय बाजाराव आंखौ बेफोरबायदि बुंनाङा दे बुंखायो आं डाइरेक्टनो। नों आरो नोंनि फिसाजो दे मोजाङानो जादों। नोंनि फिसाजोआ आंजों गैला मोजाङानो जादों दे। आरो आं दा जायजोंखि बेराया जायजोंखि फैया हाथायावनो फै अबावबा लोगो हम बेवहाय रावहाबो बुंनांगौ जेबो मोन्थाय गैला दा आंनि सायाव। औ दा नोङो बिनि थाखायनोथ' आंनि फिसाजोखौ बेफोरबायदि खस्थ' होदोंमोन नालाय दालाय नोंहालाय बिदि बुंखासिगोनखा जेबो नांजाया आंहाबो। आयु माबोरैबा बुंलांखाबाय आन्टिया। बिसिना बिमा फिसा बेबायदिनोखा बेफोरनि खोथाखौ डन्ट केयार खालाम। सान नों बिब्दि बुंलायथारबाय। बियो नोंनि बिखुनजो आरो आंजों नुनायखौ एसे बोरैबा नांदों दा। बिखुनजोसोमोन दा बिखुनजो नंला मोनथिखागौना नोङो जोंना डिभर्स जाखाबायना। औ सान नायलाय आं नोंजों थाब्लानो माबा मोनसे प्रब्लेम जायो माने थुनथुलि बिमायाबो आरो गाज्रि साननांलायबाय। थाथ'दो होमबा दे अलंबारखौ आंनिफ्राय हाय बुंबानो जाबाय। आयु मा जाबावगोन बिदिजोंलाय बिदिबा थुनथुलिनोबो सानखौ नांथारला आरो साननोबो थुनथुलिखौ नांथारला। मा सानखोबा सानैबो मिथिला।
जारलासो जागोनहाय। सनालि मोजां नुसोदोंना आंखो? आंथ' दिनै रिल्सखौ बेफोरबायदिनो शर्ट खान्दा गाननानै बानायगोन। आयु बोरै हागोन नोंलाय बिदि? ओमफ्राय रिल्स बानायनाय मानोथ' बयबो नुगोन ना पाब्लिकफोराबो एकदम वर्ल्डआनो नुजोबगोन। ओमफ्राय नों बोरै बिदि देखायनो हागोन दे? जाम्बि जादों नामा नोङो? फेन्स नांगौ, फलोवार्स नांगौ। जुदि बेफोरबायदि शर्ट ड्रेस गानबासो थाब ग्र' जायोब्रा, मिथिगौ नोङो? आजिखालि मोजां भिडिअ बानायबाथाय रावबो नायथारालै, बेखायनो जानला मानला आलथु फालथु बानायबासो नायोथ'। ओमफ्राय जेलाना आङो बेफोरबायदि शर्ट ड्रेसै फट' होयो, भिडिअ होयो, रिल्स होयोना, अब्लाना जा नायखायोहाय, लाइकआबो बुरजा बुरजा फैथारो। बोरैबा असाइस लाजिखांबायसो आंथ' बिनि बेफोरबायदि ड्रेसखौ नुनानै। ओमफ्राय बोरैबा देखायनो हायो? आंना जाथारा माथो। ओइ फाग्लि, बिदिखौ गानना रिल्स बानायो आरोहाय। एसे मोजां गानदोहाय माथो। मोजां? बेलाय मा गाज्रि? बेबोथ' बेस्ट। नायना नोङो बेसेबां कमेन्ट्स फैगोन, बेसेबां लाइक्स फैगोन, नायबानो जाबाय नोङो। पुरा मानसिया रिल्स फाग्लि जाबाय दे नोङो। एकदम फेन्सल' नांगौ, फलोवार्सल' नांगौ, बिदिजों जाया दे। ओमफ्राय मान सन्मानाबो देरसिन ना। एसे मान सन्मानाथ' थांगोन ना, बोरैबा मानसिफ्रा गाज्रि नोजोरै नायगोन माथो। उरायनाया बेफोरखौ टेनसन लाया। आरो जायबा मोजां नोजोरै नायबा मोजां नुगोन, गाज्रि नोजोरै नायबा गाज्रि नुगोन। बेलाय गाव गावनि सायावसो दा। जुदि गाव मा साननानै लायो, बेफोरबायदि नोजोरै नायबानो बेबायदि नुगोन ना। आरो बेफोरनि टेनसन लानानै जाया दानि जुगाव। कम्पिटिसन जुग, मिथिगौ ना? गाव दावगालांनो हानांगौ। जाय जेरै हायो बेबायदि देखायनो हाबासो आजिखालि मानसियाबो जौगानायाव रावबो हमथा हाया। गाज्रि नोजोरै नायनो नायथोंलै। आरे जेसेबां बरनाम बरसि लागोन ना नैबे उरायनाया, बखिजागोन। अब्लासो दा फेमास जासिनगोन दा जाम्बि। फेमास जाबालाय आंहानो मोजां। आंहानो फलोवार्स मोनगोन। बरिया, बरनाम बरसिजोंसो जौगासिनो। लाइफआव मा सोलियो मा सोलिया सोलिबाय थाथों बुहुमावबो। आंहा नांजायालै बेफोरजों। अब्लाबोहाय आयु दे होमबालाय नोंनि गोसोसो। दाख्लै मा आंखौ खम सावरायदों मानसिफोरा, नाथाय आं जेबो नांजायाखै। आं जेबो नांजाया। देखायनाय जुगाव देखायाबा, गाव गावनि थांखिसिम सौहैनोबालाय आंहालाय एसे खस्थ'थ' खालामलांनांगोन ना। फार्स्टआव खस्थ' मोनगोन, बखिजागोन, रायजागोन, सोरजोंबा बुंजागोन, बायदिसिना बखिजागोन। उनावहायथ' ओमफ्राय आंखौनो जेरावबो लिंहरनाय जाखागोन ना। आयु जेबो टेनसन लाखायाहाय। गावजों लोगोसे फुरा फेमिलियाबोथ' बरनाम जाखायोना, बेफोरखौ सानालै बियो। आरो बिब'खौथ' बेस्रा खस्थ' खामानि मावैनो थांबाय गुवाहाटियाव, खबरखौनो लाथारादां। गावहाल' हाजिथार। नोंहा जेबो सानाबालाय आरो माथो होनबावनो आंबो। देनांहाय नोंबो आंखौ सेल्फि लानो जाबावगोन आंजों थाफाबाबो। मिथिगौ ना, जेला आं फेमास जागोन ना, आंजों थाफाबा नोंहाबो एकदम साइडआव ओरैनो फ्रियावनो फेमास जाफागोन जाम्बि। बुजि, उरायनानि खोथाखौ एसे बुजि। आरो बुजिनानै आंखौ सापर्टसो खालामनांगौ, माबा लोगोआ बिदि जायो। दे नोंहानो हायोहाय मालाय, आंहा बिदि जाथारा। जोंहा आयाबो रायो, आदायाबो रायोलै, बांद्राय फिसा ड्रेस गानबाबो। गावबागाव मर्जिलै, जेबो नङा दे। आंहा रिल्स मोननैसो बानायसै, नों आंखौ खेबदो दिनै। न'आवथ' बेसे बानायबाय थाबावनो, बेकग्राउन्डबो मोजां नङा। बाहेरायाव थुदो, एसे बाहेरायाव बानायनोसै ना। उरायना, ओमफ्राय नोंनि आब'आलाय फन हराखै नामा? आब'आ मालाय गावनि खामानियाव बेस्थ'लै। फन हरदोंमोन, दाख्लै रायलायदोंमोन आङो। ओमफ्राय मालाय मोजां दं होनदोंना। जेबो टेनसन लानाङानो, बेखायनो थुदो। जोंहा आब'खौलाय मा रायलायनो, दायो उनावहाय फन हरबा रायलायगोन आङो। दे मोजां जाबाय बिदिबा। ओमफ्राय नोंबो माथो आब'जों वाट्सएपआव दंखायो, माब्लाबा रायलायहरबानो जाबाय ना, नों रायलायनो लुगैदोंबा। आङो आब'जों बांद्राय बिदि वाट्सएपफोराव रायलायालै, फनखौल'सो माब्लाबा बिदिनो हरोमोन आरो। दे जेबो नङा। लोगो नोंथांमोन, दिनैनि भिडिअखौ होमबा बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोना नायनानै बोरै नांदों फोरमायहरलायदो सनामोन। नेक्स्ट एपिसडजों थाबैनो फैफिनलायनोसैलाय ना। लोगोफोर मोजां मोनदोंबा नोंथांमोना कमेन्ट खालामहरलायदो, लाइकबो थुना गालांदो, बायाबा आरोना लोगोफोर। दे होमबालाय बाय बाय, बयनिसिमबो लाभ इउ। लोगो मोनफिनसिगोनलाय गोदान एपिसड लाबोबा। दे होमबा बाय बाय।